आरो जायफोरा बेबायदि खामानियाव लोब्बा दङ बिसोर थाबैनो बे खामानिखौ गारनांगौ मानोना जोंहा गोबां आफाद गौथुम दङ बेनि सायाव नोजोर लाखिगासिनो दङ आरो एक्सनबो लागासिनो दङ। हेल' लोगोफोर बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो दङ गुवाहाटीनि बालाजी मन्दिराव आरो थेंक इउ ब्रादार थेंक इउ। दा फाइनालि जोंनानै लोगोआ सफैजेनबाय सासे गुवाहाटीनि बिथांमोनानो डेन्जारखा। मैयानो फन हरदोंमोन बियो गाबोन गुवाहाटी थांगोन होननानै ओमफ्राय दा नै एक्जेक्ट 6:20 मिनिटाव मोनफैबाय जों बालाजी टेम्पोलाव दङ। दा फाइनालि गुवाहाटी बालाजी मन्दिरावहाय ओरैनो टाइम पास बेरायबाय ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना नै ब्रादार प्रान्जल खुलुमबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नै ब्रादार अर्गे बिथांमोना गुवाहाटीनिनो ओमफ्राय बिथांमोनखौ आङो लोगो मोनदों ओमफ्राय गोसोआवबो गोजोननाय मोनदों। ओमफ्राय आंथ' मोनसे खामानि लानानै फैदों नोंथांमोना निस्सय सिगांनि इन्ट्र'आवनो नुखाबाय ओमफ्राय दा बिनि बागै आं बिथांमोनजों रायज्लायबाय थाथ'ला। दा बेजों लोगोसे आं ब्रादार प्रान्जलनियाव बेखौनो सोंगोन दानि आथिखालावहाय जोंनि बर' समाजनि गेजेराव सानफ्रोमबो बेबायदिनो मालाबा समाव गुबुन हारिजों बुथारजानाय जायो ओमफ्राय बेजों लोगोसे मालाबा समाव देहा फालांगि उन्दै उन्दै लाइमोन बैसोनि मानसिफ्रानो ओमफ्राय बेजों लोगोसे गोबां मानसिफ्रा जानाय लोंनाय ड्राग्स एडिक्टेड जानानै थायो हा। दा बिनि बागै गोबांथार जोंनि बर' दल संगठनफ्रा इनिसिएटिभ लागासिनो दङ ओमफ्राय दा ब्रादाराबो गोबांथार ससियेल मिडियानि गेजेरजों होगासिनो ओमफ्राय दा बैफोरनि थाखाय ब्रादारा माबा मोनसे मेसेज हरनो गोसो दंबा बुंहरनो हासिगोन। जायफोरा बेबायदि थान्दायाव दङ बा जायफोरा देहा फाननानै जायो बिथांमोननि देहाया साननैसोनि थाखायल' आरो जायफोरा बेबायदि फानना जानो सानदों बिथांमोना सांग्रां जा। जोंहा एक्स एनडिबिजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोर जोंनि बर' हारिनि बिथांमोना सांग्रांथि लागासिनो दङ आरो एक्सनबो लागासिनो दङ। आरो जायफोरा ड्राग्स सोबो बा जायो बिथांमोननि देहायाथ' नस्थ'खा बिसोरनि इयुन जोलैया एकदमबारे फंफ्ला बिसोरो सानसे ड्राग्स जानाय हायाबानो थानाय हाया। जों खोनानाय बायदिब्ला जायफोरा बिजि लायो बेबायदि बिजि थुयोनो बेबायदि बिजि थुग्रा मानसिफोरा सानसेयाव मोनसे बिजि नङाबाथाय थानो हाया आरो बिसोरखौ फाहामनोबाथाय रिहाब सेन्टाराव दोननांगौ। रिहाब सेन्टाराव मास मोनसे मोननै दोनबाबो जेबो जाया। रिहाब सेन्टाराव मास मोनथाम थानानै थांबाबो उल्थायै ड्राग्स लाफिनो। जुदि बोसोरनै बोसोरथामसो रिहाब सेन्टाराव दोनबाथाय एसे मोजां जानो हागौ नाथाय बोसोरथाम गोजो रिहाब सेन्टाराव दोनबाथाय मास मोनसेयाव गोबां रोजा रां लायो। बेबायदि रांखौ बोरै बिदि हाखन न'खरनि मानसिफोरा आरो जायफोरा ड्राग्स जायो बिसोरनि माखासेफोरा माहाजोनफ्राथ' हागोन आरो जायफ्रा दुखिया माहाजोननि फिसालाफोरजों लोगो जानानै लाफायो बिसोर बोरै हागोन। दा बेनिखायनो ड्राग्स जाग्राफोरनि जिउआ फंफ्ला होननानै आं सानो आरो जायफोरा बेबायदि खामानियाव लोब्बा दङ बिसोर थाबैनो बे खामानिखौ गारनांगौ मानोना जोंहा गोबां आफाद गौथुम दङ बेनि सायाव नोजोर लाखिगासिनो दङ आरो एक्सनबो लागासिनो दङ। लोगोसे जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि सेंग्राफोरखौबो होननांगोन सेंग्राफोराबो दङ गुबुन हारिनि सिख्लाफोर लाग्रा गुबुन हारिनि सिख्लाफोरजों हाबा खालामग्रा बिदि दङ। दा जों खालि बर' हारिनि सिख्लाखौ दाय होनानैल' लाब गैया मानोना नै मैयासो मोनसे निउस मोन्दों नों गाबोन सोंबा भिडिअ दाखालि जासिगोन दाखालिसो मोनसे निउस मोन्दों। बे निउसआ जोंहा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सासे इसमिता नार्जारि मुंनि बियो जोंनि बर' हारिनि सेंग्राजोंनो थगायजानानै गावनि जिउखौ दौलें लानानै गावनो फोजोबदों। बेबायदि थासारिया जागासिनो दङ। दा बे जोंनि बर'फोराथ' बुथारजाखायो गुबुनजों नाथाय गावनि हारिनिजोंबो थगायजानानै गावनि जिउखौ फोजोबना लानांगौ जादों। दा बिनि सायावथ' गोबां सांग्रांथि लागा दङ आरो बेखौ जोंहा गोबां आफाद गौथुमफोर दङ बेनि सायाव एसे नोजोर लाखिनांगौ नङाबाथाय दौलें लानानै थैनाया बांसिन जागोन होननानै आं सानो। आरो लोगोसे गुबुन हारिजों जुलि जानाय गुबुन हारिजों थांनाय जायफोरा थांदों बिसोरो खस्थ'नि फिथाइखौ मोनखादोंआनो। गोबां भिडिअ नुगासिनो दङ सोरबा गुबुन हारिजों जुलि जानानै बुथारजानाय सोरजोंबा इनाय खालामजानाय रां रुफा दाबि खालामजानाय धोन दौलत मोनैनि हिन्जावखौ बुनाय माने बर' हिन्जाव बुजानाय आरोना बिसोरजों न'निफ्राय जेबो लाबोनो हायिनि बेबायदि गोबां दङ। नाथाय जोंनि बर'फोरा मालाबा बिदि धोन दौलत दाबिया गावनि हिन्जावनिफ्राय माखासे दाबि जानांगौ नाथाय 100%आव जोंना 90% बर'फ्रानो बिदि धोन दौलत दाबिया। दा आं बेखौनो बुंनो सानो आरो बेखौ जों गारनांगौ आरो बिनि सायाव जोङो सांग्रांथि लाखिनांगौ। गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम ओमफ्राय बेजों लोगोसे दा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम बेखिनि मेसेजखौ हरनायनि थाखाय। ओमफ्राय निस्सय नंगौ बयबो सांग्रां जानाया मोजां जाहाथे गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लाया बा नस्थ' खालामनानै लाया। ओमफ्राय बेजों लोगोसे दायो सिगांनि एसे समफोरावहाय जोंनि बर' मोनफ्रोमबो दल आरो संगठनफ्रा इनिसिएटिभखौ लानायखौ आं नुनो मोनाखैमोन सिगांफोर। ओमफ्राय दा बे हिसाबैनो गोबांथार जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादोंमोन। ओमफ्राय दा जोंनि मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा इनिसिएटिभ लानाय लोगो लोगो दा बेबायदि जानायफोरखौ एसे खमायलांनायखौ आं नुदों होननानै बुंनानै लानो हायो। ओमफ्राय बेजों लोगोसे दा गुवाहाटी नोगोरमायाव जेसेबांनाखि देहा फालांगिजों लोब्बा थानाय एबा देहा फालांगिरिफोर
बिसिनि लिस्टआ दंखाजोबो औ दा ओमफ्राय बेजों लोगोसे सोरबा बायदिया गोदान गोदान लानानै फैदोंब्लाबो मथा मथि फुल आइ कार्ड डकुमेन्ट श' खालामब्लाबो माने माखासे हटेलफ्राव लाखियाखै होननानै जोङो निस्सय मिथिनो मोन्दों दा बेयावहाय गोबांथार जोंनि ब्रादारमोना सफैनानै दङ आङो केमेरानि फुटेजाव लाबोबाय थायाखिसै दा बहुद गोजोननाय मोन्दों दा बेखिनिखौ ब्रादारमोनाबो मावलांबाय थागोन निस्सय जोङो आसा आरो मिजिं थिनाय दं दा बेखौनो दिनै ब्रादारमोनजों लोगो मोनलायनानै आंबो गोसोआव गोजोननाय मोन्दों दा जोङो बेबायदिनो बयबो खौसेयै मावलांगोन होननानै जोङो आसा मिजिं थिनानै दङ दा नै मोनसे बाथ्रा बुंबावनो सानदों आङो दा जेरै जोंहा गिबियावनो जोंहा गुवाहाटि नोगोरमानि एक्स एनडिपि बिथांमोना बे खामानिखौ मावदोंमोन बिथांमोना जुदि मावामोनथाय ओजोंबो मावनाय नङामोन माने सासे मावजेनबासो बोलो मोनो होननाय बुस्थुआ बेनो माने जाय नुदों बे मावग्रोनांगौ देखायनांगौ होमबासो बयबो बिदिखौ मावनो लुगैयो आरो देखायनो हागोन आं बेखौनो सानो दा नोंथांमोना जुदि नोंथां जायगायाव नुदोंबाथाय हम पुलिसनो हरनो गोसो गैयाबा बु बादा हो सांग्रांथि फोसाव दा गोजोननाय थाबाय बेखिनिखौ थेंक इउ दा लोगोफोर जोङो बालाजि मन्दिराव दसे सम बेलासिनि बार जादों गुवाहाटियावहाय मानो होनना बुङोब्ला आङो गुवाहाटिनि गोबांथार एक्स एनडिएफबि ब्रादारमोनजों लोगोसे गोबांथार लोगोफोरखौ बेयाव लेंहरनाय जादों दा बिथांमोना बेयावनो दसे थाथ'नो होनायलाय दा थिग बेबायदिनो जोङो दसे थाथ'नाय जादों आरो ओमफ्राय बेरायनो मोजांथार जायगाफ्रा नै गारिफ्राखौ बेयाव पार्किं खालामदो ओमफ्राय बेरायदो आरो दा बेबायदि आरो ओमफ्राय हौरैथ' बहुद मोजां मोजां जायगा दङ जिरायनो दा नोंथांमोनाबो निस्सय फैब्ला बेरायफैनो हागोन आरो बेयावहाय दा मोनाबाथ' आरो बिराद मानसि जाबावगोन बेयावहाय